2025 मायथाइनि थाखाय जे बड'लेण्ड महरगिरि बान्था बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सेथि खेबनि थाखाय देग्लाय होजेननाय जाबाय आरो बेखौ थांनाय 27 तारिख खालि 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे बेहाय गथायनाय जादों आरो मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आखाइजों माखासे महरगिरि बिथांमोननो गथायबाय आरो दिनै जोङो आद्रा थालांनाय महरगिरिफोरनो जिल्ला जिल्ला जोङो गथायनाय जादों आरो दिनै क'क्राझार हिसाबै जोङो 6 जन महरगिरि बिथांमोननो दिनै नैबेहाय मान बिलाइजों लोगोसे आरो बिथांमोननो 50,000 जे बिथांमोननि एकाउन्टआव जे सोहरनानै अफिसियेलि बिथांमोननो बान्थाखौ होनाय जादों आरो बे बान्थाखौ दिनै बिथांमोनहा गोसो खुसियै नाजावफैदों आरो बेखौ मानिजाथाव क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि आखाइजों गथायनानै होयो आरो बिटिआरनि मानिजाथाव सेक्रेटारि आरो कालचार डिपार्टमेन्टनि सिएसडि मुस्रिमा फामि ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै मदद होफैयो। आं सान्दों जोंखौ जे सेलेक्सन बर्डआव दोननानै फैला बरगयारी बिथांखौ चेयारमेन आरो आंखौ कनभेनर हिसाबै बे महरगिरि बान्थाखौ सायख'नो थाखाय मोनसे सेलेक्सन कमिटि बानायनानै होदोंमोन। आं आसा खालामदों दिनैनि बे बान्था गथायनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारनि जे बिथांनि जे सिन्थाधारा बिथांनि जे महरगिरिफोरखौ एबा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनखौ जे अनसायनाय बे खोब मोजां जादों आरो इयुनाव जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि एबा जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन जे बर'नि महरगिरिफोरजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे महरगिरिफोर जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा जे ओरैनो गोग्लैसोनानै थादोंब्लाबो जे गोबाव सम बिथांमोनहा गाव गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनायाव फोथांनायाव खामानि मावबोदों आरो बिथांमोनहा गोबां सुबिदा उसुबिदानि गेजेरजों जिउ खुंलांनांदों। दिनै बिथांमोनखौ जोङो अनसायनो हायाखैमोन। दिनै बिथाङा प्रमद बर' सारा बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननो जे जा हायो गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनोसै होननानै जे बे हाबाफारिखौ लादों आं बेखौ स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ बावनाय थाबाय आरो बे समावबो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि बिथांमोननिसिमबो आङो खावलायनो लुगैदों जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो 30 सेलेक्सन खालामनानै जे दिनै गथायनाय जादों। दा आसा खालामो जोङो गोबांथार जोंनि गेजेराव महरगिरिफोर दङ गागि महरगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो फारि फारि होलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिदों आरो मिथिनो मोननाय जादों बेखौ देग्लायनिफ्राय माने रेगुलारलि माने होलांबाय थानाय जासिगोन होननानै गभर्नमेन्टनि सुरंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खोब बाख्नायथाव जोंनि जे गागि महरगिरि बिथांमोनहा जे जाय बिथांमोनहा दा मोननो हायाखै उननि जे बान्था होनाय जागोन बेवहाय जाहाथे बिथांमोना मोनहैगोन आं बेखौ खावलायनो लुगैदों। जोङो जाय बिथांमोनहा हारिमु बिथिङाव खामानि मावबोदों गावखौ बावसोमबोदों बिथांमोननो जाय जेनुइन बिथांमोननो जोङो सायख'नानै बिथांमोननि मुंखौबो जोङो लाबोनानै बान्थाखौ होनाय जागोन आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि इनिसियेटिभ लानानै जे खामानि मावनो जे आवगायदों आरो दिनै बान्थाखौ होनाय जाबाय बे हाबाफारिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बिथांमोननिसिम बावहरदों। जाहाथे
इयुनाव जोंनि महरगिरि एबा हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा थुलुंगाखांनायजों जोंनि गाव गावनि हारि माहारिनि हारिमुखौ जे जौगाहोनाय लाखिनायाव खामानि मावलांबाय थानो थुलुंगा मोनो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।